दिनै 1 मे कक्राझार जिल्ला दतमा थुलुंगाफुरियाव थानाय मांखरसालियाव दिनै कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फालिदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 30थि रुंसारि सानखौ। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आरज मेथाइ रोजाबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ आद्रा जौथाइसिम बिरहोयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानस' आफादगिरि खोरोमदाव औवारि। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालि आरो मुसुखायाव बिबार बावजेनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि, त्रिदिप दैमारि, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, 3 नं कक्राझार बियाबनि बिजाथि लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोर आरो एमसिएलए सोद्रोमाफोर आरो गोबां सानसुमैगिरि रायजो राजाफोर आरो गोबां फरायसाफोरा बाहागो लादों। न'खराव जोनोम मोननानैबो जौगासार सोलोंथाइ लानो हादोंमोननो हायोमोन सोरजिनो गावनिल' गंसे गोजोन देरा। नाथाय गोग्लैसोना थानाय हारिफोरखौ बोखांनो नोंनि रोंगौथिनि गेजेरजों दिन्थिलांबाय माबोरै जुजिनानै थांना थानांगौ हारिया बुमा। बड'फानो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सान थैनाय सान बेखौ फालिनो थाखाय जोङो बिटिसि सरकार हिसाबै आखायाव लादों आरो इतिमধ্যे जोङो जयैनो खौसेयैनो जेसेबां दल संगठन दङ जोङो खौसेयैनो जयैनो बिबार बावखांबाय आरो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खाथियाव जों बयबो समान एखे बिनि प्रिन्सिपाल बिनि आइडिय'लजि आदर्श निति बेफोरखौ लानानैनो जोङो दिनैसिमबो जुजिगासिनो दं आरो दिनै बिटिसिआव जिखिनि परिबेस फैदों जिखिनि जौगाखांदों बियो गासिबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे जोंना प्रेमसिं ब्रह्म थाबाय, सिलागां बसुमतारी थाबाय, बालिराम बर' थाबाय, ओजों गारलाबाथा बसुमतारी थाबाय, ओजों देबनाथ मुसाहारि, सोमलादा बिथांमोननि बे आदर्श नितिखौ लानानै खामानि मावबोनायावनो दिनै बिटिसिआ बे पर्यायाव फैदों आरो बिथांमोननि बे आदर्श नितिखौ जों मालाबाबो बावनो हाया। दिनै जों बयबो समान एखे सोरबा दलखौ बेलेग खालामदों जानो हागौ, सोरबा आबसु लिडार जानो हागौ, सोरबा साहित्य सभा लिडार जानो हागौ, सोरबा ब्रह्मनि लिडार जानो हागौ, सोरबा बाथौनि लिडार जानो हागौ, सोरबा सतसंगनि लिडार जानो हागौ बा सोरबा आबोबनि लिडार जानो हागौ। बयबो जोङो बड'फानि खाथियाव खौसे आरो खौसेयैनो थालांनो हागोन। आदर्श मावनायनि आदर्श नितिफ्रा राजनितिक पार्टि बा बेलेग बेलेग अर्गेनाइजेसननि आदर्श नितिफ्रा मावलांनाया आलदा आलदा जानो हागौ लामाया, खिन्थु जोङो थांखिया मोनसेयानो जे जोङो बर'खौ गेरेमसा हारि दानाय। बेनो जोंना आसल नितिया आरो आसल आदर्शया बर'खौ गेरेमसा हारि दानांगौ। बे आदर्श नितिखौ लानानैनो जों दिनैसिमबो खामानि मावगासिनो दं आरो मावलांगोन। आरो बेवहाय खालि बर'ल' नङा गासिबो जाथि जनगोष्ठीनि दैदेनगिरिफोरखौ आं नुनो मोनदों। दिनै जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु डेथ एनिभार्सारि बेखौ बयबो बिबार बावनो होननानै बेवहाय बयबो फैदों। बेनि थाखाय आङो बयखौबो गोजोननाय बावहरबाय आरो फैगौ समफ्रावबो जोङो खौसेयैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे जेसेबां मुंख्लं जालांनाय जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोर बिथांमोनखौ समानैनो सनमान होलांबाय थागोन होननानै
आङो आसा खालामदों आरो जों खालामलांगोन।